खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखन टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं जोंसार बर' दिनैनि गाहाय रादाबाव दं आसामाव लकडाउन फोसावा गोनांथार जायोब्ला गुदि फरायसालिफोरनि सायाव राहा लागोन एजिपि दाबि महाजनआ गावनि बिजाथिफोरनि सायावनो फोथायनो हायाखै आसामाव गोदानै सा 405 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ सानै जिउ खहा सेबाया कभिड-19 थासारिनि गेजेरजोंनो मेट्रिक आनजाद खुंनो थाम थिम भिडिअ रेकर्डिंनि सिङाव भट साननो आनसलिक गणमर्चाया बिसायख'थि आय'गखौ खावलायदों मानासाव मा 40 गान्दा जाबाय रौनियाफोरनि आखायाव साथाम उदखारिनि जिउ एसएआइआ 3 सप्ता गोलोम बोथोरनि बादा फोसावदों मनज बाजपेयीआ कर'नानिफ्राय उदां जाबाय दानिया आबुं रादाब गिख्रंथाव कर'ना भाइरासनि नैथि दोआ भारत हादरनाङै गोहोम गोग्लैदोंब्लाबो आसामाव फिन लकडाउन खालामगोननि आसा गैया बे बाथ्राखौ आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सनिबारखालि बेलासियाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि लकडाउन फोसावनायनि जुनै सरासनस्रा गोरिब थाखोनि सुबुंफोरनि गोब्राब जेंना जायो बिनिखायनो आसामाव फिन लकडाउन खालामनायनि बागै सोरखारा सावरायाखै बबेखानि स्कुल आरो कलेजफोरखौ फिन बन्द खालामगोन नामा होनना खौरांगिरिफोरनि सोंथियाव मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आसामाव दासिमबो सरासनस्रा जिउ खांनाया सोलिगासिनो दं बिनिखायनो उननि समाव थासारिनि सायाव नोजोर होगोन आरो गुदि फरायसालिफोरखौ जुदि बन्द खालामनो गोनां जायोब्ला बिनि सायाव रायजो सोरखारा राहा लागोन होननानै बुङो बेजों लोगोसेनो कर'नानिफ्राय सांग्रां जानो आरो कर'नानि गाइडलाइन आरो प्रट'कलफोरखौ मानिनानै सोलिनो थाखायबो सावस्रि मन्त्रि सरासनस्रा रायजो राजाफोरखौ खावलायो मोनथाम खोन्दोआव खुंजानाय आसाम बिधान सभा बिसायख'थिया जोबलांबायब्लाबो भट साननो आरो बिनि फिथाइ फोसावनो गेजेराव गोलाव सम दंबावो नाथाय दानिफ्रायनो आसामाव हर्स ट्रेडिं रिजार्भ पलिटिक्स आरो एमएलए बायलाय फानलाय राजखान्थिया जोबोद गोख्रोङै सोलिगासिनो दं कंग्रेस इउडिएफ आरो बिजेपिनि महाजनआ गावनि बिजाथिफोरखौ हर्स ट्रेडिंनिफ्राय गिनानै आरो रैखाथि गोनां जायगा नागिरनानै आसामनि बाहेराव दोनहैजोब्बाय नाथाय महाजनआ गावनि बिजाथिफोरनि सायावनो फोथायनो हायाखै बिनिखायनो हर्स ट्रेडिंनि मुं लानानै बिजाथिफोरखौ गुबुन रायजोआव दोनखुमा हैदों होननानै रिएक्सन होदों बिजेपि मित्रजोंनि बाहागोआरि एजिपिनि दैदेनगिरि अतुल बरा आरो केशव महनआ बबेखानि बे खेबाव एजिपि बिजेपि मित्रजोंआनो आसामाव फिन सोरखार दानायजों लोगोसे एजिपिनि देरहानाय मासिया मोन 14 निफ्राय 18 सिम बांगोन होननानैबो दाबि खालामदों एजिपिनि सानै दैदेनगिरिया सुनिबारखालि आसामाव गोदानै सा 405 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों बबेखानि आसामाव गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय आरोबाव सानै कर'ना बेरामिया सुनिबारखालि जिउ गोमायो होननानै नेशनेल हेल्थ मिशन सुंद'यै NHMनि सुलुङाव फोरमायदों बेजों लोगोसेनो आसामाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा 1117 सिम बांबाय मख'नो गोनांदि शुक्रबारखालिबो आसामाव सा 281 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादोंमोन NHMनि रिपर्टनि बायदिब्ला आसामाव दासिमबो 74,48,662 कर'ना टेस्ट खालामनाय जाबाय आरो आसामाव कर'नाजों गाग्लोबजानाय बेरामिनि बिबाङा 2,19,958 सिम बांबाय बेनिनो 2,15,907 बेरामिफ्रा कर'नानिफ्राय उदां जाफिनबाय बबेखानि दिनै गुवाहाटी रेल स्टेशनाव सा 19 दावबायारि आरो कामाख्या थानसालियाव सा 3 सिबियारिफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों होननानैबो मिथिनो हादों ओरैहाय रबिबारखालि भारत हादरनाङै सानसेनि गेजेरावनो गोदानै 1,52,000निबो बांसिन सुबुंफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों होननानैबो सुलुङाव मोनदों मिरु सावस्रि मन्त्रालय फोसावनाय बायदिब्ला मैया हादरनाङै सानसेनि गेजेरावनो 1,52,879 गोदान कर'ना केस मोननो हादों बेजों लोगोसेनो मैयानि साना भारत हादराव सानसेनि गेजेरावनो बांसिन कर'ना पजिटिभ मोननो हानाय सान जादों
भारत हादरनाङै कर'ना भाइरासनि फिन गाग्लोबनाया गिख्रंथाव महर लाफिनदों। हादरनि गुबुन गुबुन रायजोजों लोगोसे आसामावबो कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया बयखौबो समखिखांहोदों। कर'ना भाइरासनि बेबायदि गिख्रंथाव थासारिनि गेजेरावबो सेबाया 2021 मायथाइनि एसएलसि एबा मेट्रिक आनजाद खुंनाया थाम-थिम खालामगासिनो दं। बिनि थाखाय सेबाया अनलाइननि जोहै मेट्रिक आनजादनि रुटिन फोसावबाय। बबेखानि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि गेजेराव सेबाया आनजाद खुंनो लाहार-फाहार खालामनायनि बागै सेबानि मासिगिरि रमेशान जैनआ फोरमायथिनाय बायदिब्ला फैगौ 11 मे खालारनिफ्राय जागायनो गोनां मेट्रिक आनजादनि थाखाय आबुं लाहार-फाहार जाखाबाय। देग्लाय 4,30,000 फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव जिरायगोन। बबेखानि आथिखालनि थासारिखौ नायनानै आनजादसालिफोरखौ बारायनानै होनाय जादों आरो बेजों लोगोसेनो गं 64 गोदान मिरुफोरखौ फसंनाय जादों होननानैबो रमेशान जैनआ फोरमायदों। मख'नो गोनांदि आनजादसालिफोराव गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ दानिफ्रायनो दैथायनो जागायबाय होननानैबो बिथाङा सुलुङाव फोरमायदों। फैगौ 2 मे खालारखालि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भट सानगोन। बिसायख'थि भट साननो थाखाय गेजेराव आरोबाव गोलाव सम दंबावो। नाथाय 2 मे खालारखालि बिसायख'थि भट साननायाव आबुं भिडिअ रेकर्ड खालामो एबा भिडिअग्राफनि सिङाव भट साननो थाखाय रायजो सभानि एमपि अजित कुमार पावाया दैदेननाय आन्चलिक गण मोर्चा बिसायख'थि आय'गखौ खावलायदों। जाहाथे भट साननायाव जेबो रोखोमनि आयेन बेरेखा आरो इभिएम सोलायखुमानाय बायदि जाथाया जानो हाया। रायजो सभानि एमपि अजित कुमार पावाया बिसायख'थि आय'गनो गांसे लाइजाम लिरनानै 2 मे खालारखालि आबुं भिडिअग्राफनि सिङाव भट साननो थाखाय दाबि खालामहरो। रिपर्टनि बायदिब्ला अजित कुमार पावाया बिसायख'थि आय'गनो दैथायहरनाय गावनि लाइजामाव थांनाय बोसोराव बिहार बिसायख'थिनि भट साननायाव जानाय जाथायखौबो मख'दों। आसामनि माहारियारि हाग्रामा मानासआव काजिरङा माहारियारि हाग्रामानिफ्राय मैया माथाम गान्दा फिसाखौ लाबोनाय जादों। बेजों लोगोसे बे समाव मानास हाग्रामायाव मा 40 गान्दा जाबाय। बिनि सिगांबो काजिरङानिफ्राय मा 19 गान्दाखौ मानाससिम लाबोनाय जादों आरो 2 बोसोर सिगांबो बिमा गोमाजानाय गान्दा फिसाखौ हाग्रा मिरु बिफाना मोजां खालामनानै मानासआव हरनो थिरांथा लायो। हाग्रा बिफाना बिनि गेजेरजों मानास माहारियारि हाग्रामा दावबायारिफोरखौ गोसो बोनो थाखाय खालामदों होननानै मिथिनानै मोन्दों। भारतारि रौनियाफोरा मैया थामहिनबा 10 एप्रिलाव जम्मु काश्मीरनि मोननै जायगायाव अपारेसन खालामो। रिपर्ट बायदियै मैया शोपियां जिल्लायाव रौनियाफोरा सा 3 उदखारिफोरखौ फोजोबस्राङो आरो दायो बिजबिहार अपारेसनआ सोलिगासिनो। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजबिहाराव सा 3-4 उदखारिफोरा हाबसोनानै दं। दा स्पट अथ'रिटि अफ इन्डिया एबा एसएआइ आ थाद'नाय गैयै गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय नेशनेल सेन्टार्स अफ एक्सेलेन्सफोरखौ शुक्रबारखालि 3 सप्ताहनि थाखाय गोलोम बोथोरनि बादा फोसावदों। नाथाय बुंदों दि नेशनेल केम्पास सोलिबाय थानाय अलिम्पिक क्वालिफायार्सफोरनि फोरोंनाय आरो हादरारि बादायलायनायनि हाबाफारिया सोलिगासिनो थागोन। रिपर्टनि बायदिब्ला दुलाराय भारतआव गिख्रंथाव कभिड-19 गाग्लोबनायनि अनजिमाया बांबोनायनि नोजोरखौ नायनानै गेलेगिरिफोरनि गोसो आरो देहाखौ गोग्गो लाखिनो एसएआइ आ बे बादाखौ 3 सप्ताहसिम फोसावदों। रोखायै फोरमायबावदों दि गासै गेलेगिरि आरो फोरोंगिरिफोरखौबो सप्तायाव खनसे आरटि-पिसिआर टेस्ट खालामनाय जागोन। दायो सावथुन मुलुगनि गोबांसा एक्टरफोरानो गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजादों आरो माखासेया बेनिफ्राय बारग'बाय। बेनि गेजेराव बलिउडनि एक्टर मनज बाजपेयीनि मुङाबो फैयो। मिथिनो हानाय बायदिब्ला मनज बाजपेयीआ थांनाय दाननिफ्रायनो कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै दंमोन, जायनि थाखाय बिथाङा ह'म क्वारेन्टाइनआव दंमोन। बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायनि थाखायनो गावनि फैनो गोनां वेब सिरिज डिस्प्लेसनि शुटिंखौ दोनथ'यो। लोगोसेनो गावनि अनगायै गावनि बिसिनायावबो कर'नानि लैखोनखौ नुनो मोन्दोंमोन। बेबायदि थासारियावबो गावनि 10 बोसोर बैसोनि फिसाजोखौ जोथोनै लाखिदोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों आरो दायो बिथाङा मोजां देहायाव फैफिनबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।